जोंनि बर' रायजो राजाफोरनाव आं मोनसे निमाहा बिनो नागिरदों। लोगोफोर नोंथांमोना बे फट'खौ मोजाङै फरायनानै कमेन्टआव बिथाङा मा लिरदो माबायदि जानो हागौ बे मानसिया अबेनि मा जोनोम जायो इखा मा बिमा बिफाया गियान सोलोङाखै नामा सोरखौ माबायदि बुंनो मा कमेन्ट लिरनो बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ नायनानै भिडिअखौ खोनासं बेखौ निमाहा होथावो ना निमाहा होथावा नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो मा साजा होनांगोन नोंथांमोना डिसिसन ला। जोंनि बर' रायजो राजाफोरनाव आं मोनसे निमाहा बिनो नागिरदों। आं सानस'हायैयाव फेसबुकआव बर' आर्मिफोरखौ लानानै गोबां खोथा लिरफ्लांदोंमोन। आं सानस'हायैयाव लिरफ्लांदो आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा अन्नानै आंखौ निमाहा हो लोगोसे नों बयारा मोननांला अन्नानै रायजोफोरा आंखौ निमाहा होदो प्लिज। आं दिनैनिफ्राय बेबायदि फेसबुकआव रावखौबो लिरला आं जातिनि खोथा बुंला प्लिज अन्नानै आंखौ निमाहा होदो।